बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि बर' बिजोंनि माइनावपुर गुदि फरायसालियाव गैया नांगौ बायदि फोरोंगिरि। जायनि जाहोनाव 1978 मायथाइयाव गायसनजानाय आरो 1979 मायथाइयाव सरखारि गनायथि जानाय बर' बिजोंनि गुदि फरायसालिया गोमालांनायनि लामायाव दंसै। बे फरायसालियाव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरनि दिथागिरि आरो गामिनि रायजो राजाफोरा फोरोंगिरिनि आंखाल जानायखौ फोरमायनायजों लोगोसे बे फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि थिसननायखौ हास्थायदों। गुबुन फारसेथिं नांगौ बायदि फोरोंगिरि गैयैनि थाखाय मोजां सोलोंथाइ होनो हायैयाव बे फरायसालियाव फरायनाय गोबां फरायसाफोरखौ दिथागिरिफोरा साखाथिनि प्राइभेट फरायसालिफोराव थिसनहैगासिनो आरो बे बर' बिजोंनि सरखारि फरायसालिया थैलांनायनि लामा लादों। बेराफारसे बे फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैयैनि थाखाय फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो हानाय जायाखै होननानै फरायसालिनि फोरोंगिरिया बुंथिदों। जोंनि बे माइनावपुर गुदि फरायसालियाव माने जोंहा फोरोंगिरि सासेनि थाखाय गोबां फरायसाफोरा माने खम जालांनो हमबाय आरो खाथियावनो इंलिश मिडियाम बायदिसिना खुलिनायलाय जोंनि गथ'फोरखौ माने बेयावनो लाना थांजोब्बाय। बेयावनो जोबोद खम जालांबाय फोरोंगिरि गैयिलाय। बिनि थाखायनो आं खावलायो माने जोंनो माने बे माइनावपुर गुदि फरायसालियाव फोरोंगिरिखौ माने सानै नांगौ आरो आं बेखिनिखौनो माने बुंबाय आरो खुलुमबाय। गिबि गिबियावनो नैबे बड'सा निउसनिसो आं खुलुमनाय बावहरग्रोबाय। आं माने जोंनि गामिनि माने गुदि फरायसालियाव जों माने सिंगल मास्टारखौ नुनानै जों बहुद प्रब्लेमखौ नुदों आरो नुनाया बाहाय। दा जोंना सिंगल मास्टार हिसाबै जोंना फोरोंनाया माखासे बेले बेजे नुजादों। जोंनियाव माने बहुद थाखोसिनिफ्राय लानानै जोंना थाखोबासिम फोरोंनांगौआ सासे फोरोंगिरिया हाजोबा। बेनिखायनो आरो सासे फोरोंगिरि होनना बुङोबा बे अफिस माखासे मेनटेनेन्स खालामनांगौ जायो, अफिस बियार खालामनांगौ जायो। बेयाव अफिसाव थांनाय आरो क्लास खालामनाय बे असम्भब जाजोबा। बेनिखायनो माखासे बेले बेजेखौ जों सिगांनिफ्रायनो नुबाय थादों। बाव माने सिंगल फोरोंगिरिजों जाया, सानै साथाम एक्सुवेलि बाव जोंनो साथाम मोनाबाबो सानैबाबो काफि, सानैबाबो जायो। खिन्थु जों बे बेलायाव माखासे फोरोंगिरिनि खहाखौ नुनानै जों माने जोंनि गथ' गथायफ्रा माने बहुद सोलायलांनो हमबाय। माने दा माने गार्जेनफ्राबो कनसियास जाजोब्बाय दा दानि मुगायाव। दा सिंगल फोरोंगिरि नुनाय लोगो लोगो गावनि गथ' गथायखौथ' रावबो जाम्बा जाम्बि खालामनो गोसो साना। बेनिखायनो दा आजिखालि बबे स्कुलाव मोजां बांसिन प्राइभेटखौ नुदों। गिबियाव जोंनि माइनावपुर स्कुला माइनावपुरल' हिसाबै नङामोन। दा मोनथाम मोनब्रै गामिजों मोनसे जोंनि स्कुलानो बावहायमोन। सिगां जोंना माइनावपुरजों लोगोसे माबा दंफायोमोन, फालेंबारि गमारिगुरि बे गासैबो जोंनि माने जोंनि बिनि बर' मिडियामावनो हाबजोबोमोन आरो। बिनिफ्राय जोंनाव उनाव लासै लासै जोंनि सिंगल फोरोंगिरिखौ सासेल' फोरोंगिरिखौ नुनानै लासै लासै गार्जेनफ्रा माने सोलायलांजोबनो हमबाय जे बाव सासेल' फोरोंगिरि हिसाबै बावनो शिक्षाफ्रा मोजाङै जाया। दा बे बेलायाव नुनानै जोंनि माने गार्जेनफ्रा माने गथ' गथायखौ लासै लासै माने बोखारलांजोबनो हमबाय। सोरबा माने जेकेआव हैबाय, सोरबा माने पिपिआव हैबाय, रयेल पिपिआव, सोरबा आरो गामि खाथियावनो इंलिश मिडियाम गोदान खुलिना होबाय। दा बेयावबो माखासे गथ'फोरखौ लैहोर लैहोर लांनानै बोखाना हैबाय। दाना गावनि गथ' गथायखौ रावबो जाम्बा जाम्बिखौ जाजानो लुबैलिया दानि जुगाव। बयबो गावबा गाव गथ'खौ माने गुन गोनां शिक्षा होनो बयबो लुबैयो, बयबो गोसो जायो। दा बे बेलायाव नायनानै जोंनि बे बर' स्कुलाव सोयोब्ला दा बर' स्कुलाव सासेल' फोरोंगिरिया सोर सासेखौ फोरोंजेननो। दा बे बेलायाव नायनानै माने सिन्था खालामनानै नायबाय जे गथ'खौ दानि जुगाव बेबायदिजों जाला होननानै माने गोदान गोदान आदब खायदाजों फोरोंनायखौ लुबैनानै दा प्राइभेट स्कुलाव बांसिन सोनायखौ जों नुदों। बेनिखायनो प्राइभेट स्कुलाव सोनाय लोगो लोगो जोंनि बर' स्कुलाव बर' मिडियामफ्रा लासै लासै थैलांनो नागिरगासिनो दङ। दा थैलांनायनि लामायाव दंबाय थायो। दायो जे बर' स्कुलाव सरकारा हारसा मास्टारखौ सोनानै हरदों, बेनि सायाव मा बुंनो सानो? दा बेथ' जाथावना नङा। दा सासे हारसा मानसिया जोंनि बर' मिडियामाव फैनानै बर' रावखौनो रोङा, बे बोरै गथ'खौ बोरै फोरोंनो हागोन बेवहाय? दा असम्भब, बे जाथावना नङा। बेनिखायनो जोङो माने बेफोरखौ जोङो बिनि सोमोन्दै जों सरकारखौ जों बेखौनो खावलायहरनो लुबैयो। इमिडियेट जोंनि बर' मिडियामनि सायाव सरकारा जाहाथे गोख्रों माने एक्सन लानानै जोंनियावबो माने गोदान मास्टार एपइन्टमेन्ट खालामहरो बा सोसनहरो। दा बेनिखौ जों हास्थायो आरो। गिबि दिनै बे बर' चेनेलनि बिथांमोननिसिम आंनि साबायखर बावनाय थाबाय जोंनि फरायसालिनि जेंनाफोरखौ खबर लाफैनायनि थाखाय। दा बे जोंनि फरायसालियावथ' गोबां जेंना दङ होननानै जों बुंनो हायो। मानो होनबा जोंहा दा बर्थमान सासेल' फोरोंगिरि जानानै दं। सासेल' फोरोंगिरि जानाय लोगो लोगोनो जोंनि फरायसुला फरायसुलिफ्राबो खमायलांनो हमदों। मानो होनबा गार्जेनफ्रा सानो जे सासेल' फोरोंगिरिजों मोजां सोलोंथाइखौ होनो हाया। बेबायदि साननानै हयथ' बयबो दा प्राइभेट स्कुलनि फारसे माने थांजोबनाय जादों। दा खाथियावनो जोंहा मोनसे आरो नै इंलिश मिडियामनि प्राइभेट खुलिबावबाय, बाहाय लोंहोर गामिनिफ्राय थांदों। दा बेबायदिनो गोबां जेंना दङ। दा
हयथ' फोरोंगिरिफ्रा गोबां थायोब्ला जोंनि गार्जेनफ्रा हयथ' गथ'फोरखौ फरायनायाव मोजां जागोन साननानै हयथ' होफैफिननो हागौ खायसे खिन्थु बे अबस्थाया थाबाय थायोब्ला उनहालागै बे फरायसालियाव हयथ' लासै लासैनो माने फरायसा गैया जानानै फरायसालियाबो थानाय नङा बेखौ जोङो साननो हायो आरो सरकारखौ मा खावलायनो सानो? सरकारखौ खावलायनायाथ' बेनो जे सरकारा खिन्थु जों नुनो मोन्दों निउस बायदिसिनाफ्राव माने जोंनि बिमा रावनि बा सरकारि फरायसालिफोरखौ बारा गुरुत्व होयै बायदि नुनो मोन्दों जेराव फोरोंगिरि नांगौ बेयाव दासिमबो नांगौ बायदि फोरोंगिरि हरनो हायाखै जोंनि बे ओनसोलाव जोंनि बे माइनावपुर गुदि फरायसालिल' नङा गोबां माने फरायसालिफ्रानो सिंगेल जाबाय आरो अबेबा सासेबो गैबावलासो दा बेबायदि अबस्थायाव सोर गार्जेनफ्रा माने बे गावनि फरायसालियाव बा गुदि फरायसालि बर'नि बा सरकारि स्कुलाव फोरोंनो गोसो जाबावनो बेनिखायनो लासै लासैनो जेरावबो जोंनि सरकारि गुदि फरायसालिफ्राव फरायसाफ्रा खमायलांनो हमदों बेखौ जों बुंनो हायो दा बेनिखायनो सरकारा बेखौ गोख्रोङै गथ'आ एसे खम बाराबो थानो हागौ अब्लाबो मोनबा थाखो फोरोंनांगौ सासे फोरोंगिरिया जोबोद माने समस्या जायो गोब्राब जायो बेनिखायनो खमपक्षे जोंनो सानै फोरोंगिरिखौ नांगौ आरो हायोब्लाथ' क्लास बाय क्लास होनो हायोब्लाथ' बे प्राइभेट स्कुल बायदिनो जोंनि बे फरायसालि सरकारि फरायसालिफ्राबो माने सोलोंथाइखौ होनो हागोन आरो गुन गोनां सोलोंथाइ होनो हागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो जुदि बेखौ उनहालागैसिम सरकारा बे जोंनि आंखालफोरखौ सुफुङाब्ला बे अबस्थानि थागोन आरो गोमोरलांनाय फारसेसो आगान सुरलांगोन बेखौ जों साननो हायो आरो